আৰু ইয়াত যিমানবোৰ আহিব আমাৰ ইন্টেলেকচুৱেল বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি মানে এক্সপাৰ্ট নলেজ যিমানবোৰ ইয়াত বহি চিন্তা চৰ্চা কৰিব আমাৰ বহুতখিনি ক্ৰিয়েটিভিটি বাঢ়ি থাকিব আৰু this can be transferred in policy making of our जोंनि बे लिडारफोरा आरोखि पार्टिकुलारलि बेलेग नङाबाबो जाहाथे प्रमोद बर'आ बेयो जोंखौ साजेस्ट खालामदों এইখিনি एथ' दिन আমার आसु मुभमेन्टनि समनिफ्रायनो जोंनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे दावराव दावसि जाबाय सिगां जाहैबाय बर'जों हारसाफोरजों बिनि उनाव जाहैबाय सावथालजों बर'जों बिनि उनाव बांगालजों बर'जों जोबनो गैयै कन्टिनिउआस बे जाहैबाय स्ट्रागला जागासिनो दं आरो बे मैक्सिमाम भिक्टिम जादों बर' समाजा जोङो माबा फारसेनिफ्रायनो जोंहा बुहुत लस जाबोदों आरो बेनिफ्राय बड'लेण्ड एकर्ड खालामखांनायनि उनाव पार्टिकुलारलि बे बिजेपि गभर्नमेन्टनि दिननिफ्राय जों मोनसे मोजां मोनसे इनभल्भमेन्ट मोनदों आरो बिनि आगोलाव जोंनि गेजेराव जि आगोलाव बिसास दंमोन मोजां मोनलायनाय भाब दंमोन इन्टिग्रेसन भाब दंमन बे जिनिसा बे जोंनि कन्टिनिउआस कनफ्लिक्टनि गेजेरजों गावस्राजोबदों बायग्लिजोबदों आरो दा बेखायनो बिथांमोना साजेस्ट खालामदोंमोन नोंसोर बे गोरों सेक्सन मानसिफ्रा मानो सिरि सिरि थाबाय थायो नोंसोराबोथ' बुंनांगौ खामानि दं नोंसिनि मेगनावनो हाजार हाजार मानसि थैलांदों सिलिंखार जालांदों जोंनि गेजेराव जिथुनाखि जुग जुगामि जोंनि गेजेराव जिथुनाखि ऐक्य संहति दंमोन बिसोर गावस्रालांदों बिनि सोमोन्दैथ' नोंथांमोना बुंनांगौ बिदिनदों आरोखि बे एक्सट्रिमिस्टफोरखौ गिनानै नोंथांमोना एखे सिरि थाब्लाथ' जानाय नङा ओमफ्राय पार्टिकुलारलि बे बिजेपि गभर्नमेन्टआ जेब्ला फैयो बेहाय मोनसे मोजां मोनसे इनभारनमेन्ट फैदों समाजखौ दाफिननायनि समाजाव सान्तिखौ लाबोफिननायनि आरो बेनिफ्राय बे होननायखाय जोङो गियोमोनब्लाबो आरोखि बिथांमोननि बेबायदि इन्सपिरेसन मोननानै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि जोंखौ गायसननाय जादों आरो बे नामा बड'लेण्ड इउनिभार्सिटिबाबो बर'नि नङा आरोखि बेहाय बाङालि सावथाल मारुवारि असमिया गासिबो कमिटिनि मानसिफोरा बेहाय दंजोबो आरो थांखिया जाहैबाय जोंनि गेजेराव गोमोरलांनो हमनाय ऐक्य संहति मोजां मोनलायनाय बे ट्रेडिसनखौ जोङो एस्टाब्लिश खालामफिननांगौ आरो जों गायसनबाय 2022 बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गायसनदों आरो बेनिफ्राय लोगोसे अनेक जों सेमिनार गायसनदों आरोखि सेमिनार खुंदों इन्टिग्रेसननि थाखाय जोंनि गेजेराव भातृत्व मोजां मोनलायनाय बेबायदि भाबखौ इस्टाब्लिशमेन्ट खालामनायनि थांखियै जोङो अनेक मिटिं खुंदों बिटिसि एरियानि समस्त जायगायाव जोङो मोनब्रै प्रत्येक डिस्ट्रिक्टआव मोनफा मोनफा सेमिनार खुंदों नेशनेल लेभेल सेमिनार आरो बेबायदिनो जोङो जोंनि खामानिखौ आवगायबोदों आरोखि जुदियाव जोङो थोजासे मावनो हायाखै मुलुगाव बे मानसिफोरा मोजां मानसिफोरखौ सेटिसफाइ खालामनो हानाय बायदि जों सिगनिफिकेन्ट जेबो खामानि मावनो हायाखैबाबो जों बे खामानिखौ दासिमबो बाद होआखै आरो मावगासिनो दं जोङो ज' ज'नो बाङालि बर' मारवारि सावथाल नेपालि जोंनियाव बहुत नाम्बार दं ज' एसे एसे जों आवगायबोगासिनो दं आरो दा जोङो बेहायनो रायज्लायनानै एमएलए सारखौ जोंनि लरेन्स सारखौ जों खावलायो आरोखि दा जुदि जोंनो होयोब्ला बाउन्डारि लुनायनि थाखाय होमब्ला जों गोजोनगोन बिदि होननायखाय लोगो लोगो खुनु आपत्ति खालामो बेखौ होदों 10 लाखनि सेंसन आरो बेजों जों बेखौ लुफुंबाय आरो जों सानदोंमोन आरोखि जों जुदि खुनु गभर्नमेन्ट ग्रान्ट मोनाब्ला जों खांनानै लुनो होननानै अलरेडि खावसे लुखाबायमोन आरोखि उनाव बिसोरो ग्रेन्टखौ जासिनायखाय जोङो जोंनि बे खांनायखौ बाद होनानै दा जोंनिया बेनो थांखिया आरोखि खालि बर'ल' नङा थांनानै थानोब्ला जोंथ' प्लुरेल ससाइटि ना बे बर'जोंल' जाया जोङो स्थायि सान्तिखौ जुदि जों बेहाय गायसननो सानोब्ला प्रतिष्ठा खालामनो सानोब्ला बयनिबो सहैता नांगौ बयनिबो खोथाखौ सिन्था खालामनो गोनां जायो बेफोरबायदि थांखिखौ लानानै जों बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया खामानि मावलागासिनो दं बे नन पलिटिकेल अर्गानाइजेसन आरो जोंहा खामानि मावग्रा माबाया जाहैबाय पावारा जाहैबाय फाइनान्सियेल पावार सब डकुमेन्ट पावार गभर्नमेन्टआव थायो बेखायनो जों गभर्नमेन्टजों क्ल'जलि एस'सियेसनाव थानानै जोंनि खामानिफोरखौ मावगासिनो दं आरो जुदियाव जों नांगौखिनिखौ मावनो हायाखै जों सानो बेफोर जायोब्ला जोङो लासै लासै मावनो हागोन जोंहा हा गैया न' मोनोब्ला बे जों माल्टिपार्पास खालामनो सानदों बे
हाउस खालामथारदों बिबा बहुमोनबो जानो हागौ आरो इनकाम जेनेरेटिं नङाब्ला गभर्नमेन्टआ जोंनो फैसा होबाय थानो हाया बेखायनो जोंहा माल्टिपार्पास प्रजेक्ट दं बे गेस्ट हाउस जागोन बेनिफ्राय बायदि धरननि रिक्रिएसन सेन्टार जागोन बेफोरनि गेजेरजों जोंनो इनकाम खालामनानै जोंनि खामानिखौ मावलायनो आरो बेसिनसै आरो जों बै रायजोनिफ्राय सहाय मोनगासिनो दं दासिम बेखिनियानो थेंक इउ I would like to extend deepest gratitude to our beloved and respected MLA sir, Lawrence sir, for providing 10 lakhs rupees for constructing the boundary wall of Bodoland from BTR head office, Chota Gadabari. We are very much thankful and pleased that they have encouraged us to proceed. We are all of our old persons. So this government has taken some initiative towards for the benefit of old sections of people, and that's why we are thankful to them. I wish they will in future provide their help for us, and we will also cooperate with them.